गिबियावनो धीरेन बसुमतारी इउटुब चेनेल नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो खुलुमनायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। जोंहा बर' हारिनि राइडार बिथांमोना जोंनिनो हारिखौ रैखाथि लाखिनाय एबा हारिखौ खौसेथि लाखिनानै दोननाय बिथां गेदेरमा डिआर नाब्ला सारखौ बिथांमोना मान बावदों। जाहाथे आंनिफ्राय जोंनि बर' हारिनि राइडार बिथांमोनखौ गोबां साबायखर। जाहाथे बिथांमोनादि जोंनि बर' हारिनि सासे रैखाथि एबा थामोनथानि थाखाय बिथाङा गावनि जिउखौ बावसोमनानैबाबो आर्मि पुलिसजों बिथाङा खाजानानैब्लाबो दिनैसिम जाहाथे बर' हारिखौ खौसेथि लाखिनो थाखाय आवगायदों। बिथां डिआर नाब्ला सारखौ बिथांमोना गोबां मान होदों। आंनिफ्राय गोबां साबायखर आदा। नोंसोरखौबो जाहाथे बेबायदिनो इयुन जोलैनि मानसिफ्राबो जाहाथे जोंनि बर' हारिनि गेदेरमा हारिनि थामोनथाय एबा रैखाथि जाय मानसिया हारिखौ रैखाथि लाखियो एबा हारिखौ बिथाङा मोजाङैनो